फांसेया सिगुन फांसे दं। लांदां खालामना हो। नोंसिना लांदां माबामोन बेयाव। सिगुन गोजामोन। मैदेरा बिगुर बिगुरखौ जायोनो लोगोफोर, सिगुननिखौ। गाखोनो मोजां जागोन नामा बाव? बेयो थाथोंसै दे। हनै बिनिया अबे जाबथुखौ दानहरनायखौ नैजायखौ अ। नै लोगोफोर, जा बोराया गाम्बारि दालाय दानदों। बिदि दानबालायनो स्र' स्र' थाङोनो, गेददा गुददा जानानै दङ नालाय। मेगनाव आंनाव। दानथारसै। गाम्बारि गोजा माखाया दाबेसे आलखायलाय दा थादै। दाख्लै हाजिरा लादोंमोन, ओमफ्राय इसोरो दाननाय जायाखै, माने हाग्राल' एवनाय लादोंमोन नालाय। ओमफ्राय बेखौ दानस्लाबनो हायासै, मोनाबाय। एखे खावसे थाबावबायसो नै, हाग्रा एवनोनो हास्लाबनाय नंला। दा नैबे लांदांखिनिखौ दालाय दालायखौ दानखाना होदों बोराया। देरबायानो लोगोफोरनि गाम्बारिफोराबो एसे ए फिसाबावसो, बैखिजाया अबेबा अबेबा गिदिर दं। आगोलनि भिडिअआव, गायनायनि भिडिअ दं बेफोर। आगोलाव गायनाय, बे गाम्बारिखौ गायनाय भिडिअ दङ लोगोफोर। खस्थ' खालामनो हायो लोगोफोर आंना बोराया। ओइ माव दानख्लायजोबबावनांगौ नै, लासैनो दानख्लायलांसै। दिनै हायाबा गाबोन। दासो फैदों जों, ओंखाम जाखांनानैसो बेलासियाव। बेलेग दंफांबो दङ आरो बैखैजा सिगुन होदोंमोन, ओमफ्राय दा बिदिनो गाम्बारि दं, सिगुन दं। माबानानै मैबो फैयो नालाय, मैबो जाद्लाजोब्बाय हाग्रा खाथि। दे लोगोफोरजों दानना लाग्रोनोसै होनबा। नारेंबो होदों, बिराद फिथाइ दं नारेंआबो। नारेंआथ' जेनेबा आगोलाव दंफां गायैनि सिगां होदोंमोन आरो फांफा फांनै दंबावो, उथायजोबनांसिगोन बेखौ, सुहाबला हाबसि जाजोब्बाय। बारल'लाय। बेखौ बारनानै दानसै। दे दानहरदो हायोबा। आयै, हादोंबो। बारनानै दानबायलै। बेबायदि हा बेखार दङबा गायनानै दोन लोगोफोर, देनांफोर एसे सहाय सुङो, नांगौ समाव फानब्रबबायनो हायो। हाया जोंनिया नैयाव जेबो जाखाया, खेथिबो जाया, बेनिखायनो जोङो दा इयाव गैद्राय नङा। दंफां देरबा दंबावो। जोंनाबो गाम्बारियानो। बोसोरबैसे जाखोथाय? बोसोरनै जाबाय खोमाहाय। एबार बोसोर 4 हाबबाय। इसिबां देरबाय। बोसोर 4 हाबबाय। जिखुनु जाया मानो लोगोफोर, गायनानै दोननानैल' दोननोल' हानांगौ, मालाय देरबाय थायो। हासार हुसार होलायनाङा, ओरैनो गायनानै दोनबाय था। हा बेखारफोर दङबा बिदिनो गाय लोगोफोर, नोंसोरनो सहाय सुंगोन देनां। दा जोङो गोबावजों खनसे फैनाय जायो नालाय, बेखायनो बेखौ दानखास्लां। बेखौ दानखादो। बेलेग दंफांबो होदों नै फिसा फिसा। बेबो जाम दं। बे लांदां लांदांआव सोसनबावनांगौमोन। लांदां लांदांआव दंजोबो फैबाय आरोना। गासिबो बिदिनो ख्रि ख्रि गायखादोंमोन, ओमफ्राय थैदों। गायदेरनोबो। थैदों माने मैफोरानो एकदम गेलेफैबाय थायोना, मै मैदेर। गैद्राय नङा दे, थिथा साबा मेरला दं। दङ। बेबो थिथा साबानो। फांनै गायजादों नामा बाव? जाव जाव रज'दों। बे उनाव थैनायनि आरो गायफैदेरनाया बेबो रज'बाय, बे थाखानाया रज'फिनबाय। नै बेबो गायनाया बेबो रज'फिनबाय। गाम्बारिया हाफायबा आरो मुराजों रज'बावोनो लोगोफोर। खनसेल' जाजाया, माबा जाया, हाफायजाया आरो बारे बारे हाफाय जाबाय थायोनो बे। बेखौ हाफायनायनि उनाव मोननै मोनथाम गुदिनिफ्राय रज'बावोनो गाम्बारिया। ओमफ्राय जमा जाबनानै दोनसिगोन बियो, नङाबा मालाबा थाब फैबा जेंसि जेंला जायो नालाय बेखायनो। बारनांसिगोन। ओइ गिदिर देरथारबाय माथ' ओइ। गेजेरनिखौ दोनसै। जमा खामायनानै दोनबाय। बिलाइआ स्र' सिरिबाथाय बेयो बन जाजागोन लोगोफोर, बन जनजागोन। दोननोसै नामा? दानदो बेखौबो, बैखौ माबायो। स्ल'द थांगौमोन खिन्थु बियो। थांनो माने बैजों हेबलाला हुब्लाला जासिगोन ना बियो, दानखाथारदो बेखौ, बैखिजाना फैखासिगोन। थारला। दालाय मोननै मोनथामनिखौ नांला ने? उमहो। मोनसे बेखौल' लानोसै। मोननै स्र' नुलायबाय नै दाननानै गिदिर जाबाय। बारा बुरजा दालाय दोनबा हासारखौ बोनानै लाजोबो, गेददादा गुददादा जाजोब्बाय लोगोफोर। एसे आगोलावनो दाननो मोनबावनांगौसोमोन। आगोलाव दाननो फैनो मोनासैबा। बै सिगुननि लेवाखौबो बोसाबना गारबोखादो, गुदिखौ मोजां हाना गारबो, फांथाम रज'खादों खोमा। गिदिर जाखाथारबायमोन फायदों। बिराद गोजौ थांबायमोन बे बिफाङा। एबार फांथाम जाबाय दे फांसेनि जायगायाव। सिगुना गुदियाव दुखु मोनबाथाय आरो गोदान हा सिंनिफ्राय रज'बोबावो। जाबाय दे, बारा साफा खालामनांला, माबागोन। दसेनो देरखायो सिगुना। बेखौ गाखोनो हानायबो दानसै। अबेयो गाखोनांलाहाय, हारसिं रानखायो बिदि दालाय फिसा फिसाया। बैलाय बेखौबो साफा खालामदो, बेबो दंफांना। औ, बे सिगुनानो। नारेंखौ दानफाय बेखौ, अयखौ दालायखौ। नारेंनि थाखाय खारै। नै माखायाव सोसनजोबनांसिगोन, एकदम लांदां जाबाय। बे माखायाव माबामोन आरो सिगुनमोन। ओइ नैखौ जाब्राखौ। बैनिखौ दाननोसै। ओइखौ थाला खालामखादो ना गैला जेबो। ओरै फैदो। नैबे फांसे दं। बेखौ मोजां स्र' खालामखा। नारेंनि थाखाय हाला दाननो नारेंआ माखासे गुदियाव माबाबाय दुखु मोननाया। दासो सिगुनाबो जमब्रायनानै। फैगौ बोसोरावथ' स्रां स्रां मोजां नुथारसिगोन जायगाखौ। आं एसे एसे खोना होबाय। फैगौ बोसोराव सोस'नोसै दा हास्लाबला लोगोफोर, थांनांगौ समाबो जाथारबाय नालाय। जोंबो ओरैनो जिरायनानै थायाखै लोगोफोर, एकदम फैजेननायनिफ्रायनो मावगासिनो। खामला होलाय, हानाय हानायखौ न'आवनो। इसोरनि अननायाव मोजाङै मोजां थाबा देनां एसे फैया बे लोगोफोर, खस्थ' खालामनायनि खालामनाय। ओरै ओरै थाम्फैया। बेखौबो दानसै ना? मोनसेल' खाथोंसै। स्ल'द जाखासिगोन इयो, मेगनाव हाबबाय। मोनसेल' थाथोंसै। रानख्रब ख्रबखायसोहाय लोगोफोर, बोराया लोदो लोदोबा एसे बायोना मावनो। जाय मावग्राफ्रा मावो लोगोफोर, लोदो लोदोफ्राबो मावबाय थाग्राफ्रा, अयभास गोनांफ्रा बाथारानो लोगोफोर। जोंनिया बोराया देहा फिसाबाबो सान्दुं अखा सैज' हायो जोंनिया, बोरायबो बुरैबो। आंथ' सोमखे सोमखा जाजोबथारबाय लोगोफोर। गोसोम गोफाखौथ' नांजाला लोगोफोर, खामानि मावबाय जेला जाखासिगोन न'। दाना होजोबबायलां ज'नो। नै आंखौ नायनोबा गोसोम गोफा जाजोबथारबाय। गैला लाजाला मानसिया। हांगार जाबायनो आं अरजाया लोगोफोर, गोसोम जानायखौ मोजांसो मोनो आंहा। जाबाय मानसिया। देनां न' सिङाव थायोबा मास मोनसेयावनो गुस्लायगोन ना लोगोफोर। थांनोसै समानो जाखाबाय नै, बेखौ दाननोसै। बे माखानिया एसे थाजोबदोंआनो ने। माने जों बिथिं बोरमाया मोनजाफैयासैबा। मै अयथासार मै, बैखौनो लामब्रुं हाजोबखादों। नै बेखिनिखै बारा फैयाखै। नै बेखौ थाख्लायखादोहाय बिफा, नांला बेखौ। अब्लाखौ। नांलाना दालायजों दालायसो हेबजोब्बाय। एसे फ्लं जाबा देनांफोर लोगोफोर फाथै होनो सान्दों। ओइ मोखां मोखांनियाव फाथै होगोन स्ल' स्ल'दाव। आरामसे फाथै होजायो। एसे जौबावथों र', फाथैजोंथ' हास्लाबनाय नङाना, बेखायनो दंफाङा जौबावथोंसै। हनै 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 हनै। दे लोगोफोर, दाननानै लाग्रोनोसै जोङो, बेसेबां हाबावो नो मोनाबायानो।